सानजोंनो बोखालाय ना मा होनो खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजेव जो फगबाय होननाय महर लाजोनाबा दामुगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबबाय नालाय मोनजाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो माने साइडआव ब्राव ब्राव गान दामगासिनो दङ ओंखायनो भइस होनांगौ जाबाय आरोना इन्ट्र मारनो समावहाय बेनिफ्राय ओंखारबाय आङो गानफब जोमफब ओमफ्राय बैया मले हाइ नेकखौ एकदम ब्रां ब्रां सोब्रांबाय आरोना एसे गोजाङो नालाय सनाफोर सानसुबाबो सांख्रांबाबो स्कुटियावथ' आरो माबायदि बार नाङो मोनथिखायो नङा होमबा थ' आं बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्डमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय गानबाबो जोमबाबो जेबो समायखाला मानो होनबा दांखो लोदानो लोदोसै जेबो उफाय गैला दाथ' गोजां बोथोरजों जाबजों सुइटार गिदिर गिदिर गानगोन नालाय सिनायथ'नाय नंला आरो सिदा सिदि पस्ट अफिसाव एकदम फुरा खालि आरोना पस्ट अफिसा गं रज'दोंना नानै नोंनाव मोजां नुथारदों गथ'खौ बिफानि आइफनजों थारमाने पासपर्ट फट' दिहुनदों आरोना बा बोरै जाखो लोंनानै बुनायनाय आंबो दासो उन्दुनानै सिखारनाय बिफायाबो लोंनानै बुनाय बोरै नानि ना हानलाय नानि हारसिङा हानलाय र' एफा बुरजा नङा वा नानिया वा सोदो मा सोदो उदो जाबाय माखासे मानसिया माने रुमाव सफैफिनबाय सफैनानै हुलुस थुलुस दहाय आद्रि मावनानै गालांदों संस्लाबनो हायाखै सबाय रुनानै गालांदों नायाथ' मैया एवसोमखानाय न' टेनसन सबाय लागावनोसै नै थायो सुबुङा मा एवदों केकरा बाथोन आरोना दंबावोमोन समय गैला आरो नैबेबो हेभि जाखागोन नालाय बेखौ अननानै दोनथ'नोसै एसे ना बा जि गोथाव मोदोमबायना खांख्राय एकदम ओमफ्राय माबादों खोमा थावा एसे बारा जाबाय थाव खम होबाबो जागौमोन नोङो ओमफ्राय बै जाथारनाय नंला मेलेम थाग्राया हा लस जायोलै जाखाया ने सावनानैसो एवनानै जायोथ' मैया लदब एवनानै दोनखानायखायसो एसे खामानिया हालखा ओमफ्राय ओरै गोदौगासिनो दङ हरथ'आ र' ओमफ्राय मालाय नै सासे सुबुङा जाबायानो ओमफ्राय मानो गोथां कालार जाखो बिफा इयो अह दुन्दिया आरो बानलु गोथां खांख्राइ बाथोना नै जोंना मालाय आं सोलाथ'वाखैनो मिलौलायबाय जाहैदों मिलौदों दा जागोन र' आङो ओंखामजों हेभिनो आं दा सोलानो बाथ'दां ओमफ्राय बेस्रा मा होनना बुंनो मैया न'आव थांनाया अमा बेदरा लानो थांनाया माइयाबो दाउ खानानै दोनबायनो दाउआ मादि खाखो सेस बिफा न'नि दाउ मोजाङै खाफालानो गैया नोंहा दाख्लै आंहा हगारबाय फुङावनो मोनसेयाव हसिया आरो एबारना माइया खानानै दोनबाय बे मानसि खाखो गैला आरोना फुरनो अयनायहाय बेस्रा सुपार हिट गोदौगासिनो दङ ओमफ्राय घन'बो जाजानो गिनांगौहाय बारा घन'बाथाय रायजा होलाङोबो आरोना ओमफ्राय नै मालायनो ओंखारलांखो गावसोर मिन्थिसिगौ मानसिया आरोना एसे लायबाय बियो मन्दिराव आरोना ओमफ्राय ना लदबजों सबायजों ओमफ्राय सबाया मोजां खुनाय जायाखै ओंखायनो कालारा इदि आरोना गोसोम जादों ओमफ्राय नैबेखौ फिसालानो एवनोसै ओमफ्राय जों बिसिफाय सानैजों एसे ख्रेब ससेखौ जानोसै आरोना ओमफ्राय बे एसे खि ओमफ्राय एसे माबाखौ एवजानोसै आरो जोङो ओमफ्राय नैबे दुन्दिया जाहैबाय मा हायलुरि बिहामजोनि आरोना बिफा फिसाजो दहाय लानानै फैबाय दान्दिसे उनाव बरिया मोनबायनो दुन्दियाखौबो सारलानानै हरबाय आङो मोनानि आरो साननि बेनो नाया बुरजाखा नालाय सिन्था गैला आरो मा खांख्राइ बाथोन एसे ओमफ्राय ना खि एसे ना खिथ' नङा नानि मेजेमसो ओमफ्राय ना ससे आरोना सानजोंनो बोखालाय ना मा होनो जादो आरो माथो बेखौ हाखिनायबावगासिनो बेहा आरो गोथाव है दुन्दिया लिला जालायलायनाय गोथाव जायाखै संग्रानि खाथियाव गोथाव जायाखै होनखाया बे आन्दोआव रायबायसै दायो लामाथिं संग्रानि खाथियाव जाग्रा बासिनाङा होनखायो बेस्रा संग्राया मेहनत खालामनानै संदों बेखौ नार्भास खालामनाङा होननानै हा सिरिसो जानामा नङाब्रा गोथाव जादोंबा जादों जायाखै संग्रायाबो नेक्स्टआव मिन्थियो ना बिदिबा गोथाव जायाखै बिदिबा गोथाव जायो होननांगौ नों होननो नागिरा नालाय है सिदा सिदि अखानायैसो जाफैलायबाय आंनि ब्लगस आरोना मैया सानसुनिफ्राय सिदा सिदि दिनै सानसुआव शेयार खालामथावथाव मोनदों आङो हेभि बुस्थु सफैनानै दं आरोना आंनाव ओमफ्राय आंबो रेडि खालामगासिनो दङ ये देख कवारनासनाबो हेभि सिबाय न'नि गथ' खाफालावनो गैया ओमफ्राय लाना फैबाय आरो बाजारनिफ्राय दानि साथामजों फैनानैहाय आरो खांख्राइ लाबोनाय आद्रा दंमोन ना बेखौ बासिगासिनो दङ ओमफ्राय आंहा ओरैहाय नै मैथा फेलेब फेथेफोरखौ सायखांबाय ओमफ्राय आरो लोगोसेयैनो आङो दहाय फुङावनो सोमनानै दोनदोंमोन टेनटेनै
अनला आरोना दिनै एकदम अनसे खमके संदों आङो मानो होनबा आंना बिराद खन' जानायखाय नालाय लाथानो रेडि लाखाबाय आङो बानायनोसै आरोना नै बेजों अनलाजों माने सुना बारबाय खांख्राइजों बैजों बिदि आदारखौनो हेभि होना होमबा थ' जोंना बाजारा दिनै फुरा हेभि आरोना ओमफ्राय मा होनो बिथाङाबो गैला सनाफोर गैथारला आरोना थ' गावनि लुबैनायफोरखौ एसे जालांखाथारथोंसै मा रोगानानै लाबोयो संनानै होनोसै आं थ' फटाफट अनलाखौ रेडि खालामना लागोनसै सिबाय खांख्राइ बेल' ओंखारबाय आरो मेलेमखौ एल'बायना नोङो एसे हा ओंखायनोथ' बिखौ गारनानै रेडि जाबाय संनांसिगौल' अनलाखौ बहायग्रोनोसै दाउ बेदरखौ एसे एवस्रोग्रोबाय आङो नै एवस्रोबाय माने एवगासिनो दं आरो बिफा फिसा दुगैनो थांबाय बिफा फिसाजों माने दुगैजोंहाय आं मिथिबाय थाया आसि बिसिजोंबो नों होनबाय थायो आरोना मिनिनानै फैगोन लायग्राया दंबाबो नङाबाबो खरसबाबो क्रासबाबो जानांगोन माथो उफायबाव ओरै ओमफ्राय दै होबाय आङो एसे फ्राम एवनानै ओमफ्राय लगे ओरै सारायबो जाननानै लाबावनोसै बेखौबो दांखानोसै आरोना ओरै गोदौबाय थाथोंसै ओरैबो दांखानोसै सिबाय खांख्राइया जि मोदोमबायहाय बोरैबा गोथावनो बिफा खांख्राइ लकेल मार खांख्राइ एकदम एसे एवनानै खांनोसै बे मैथायाथ' एकदम गेब्लेहोनांगोन ना गेब्लेयाबाथ' जानो हानाय नङा बेखौ खांनानै दोनथ'नोसै मैथाखौ गेब्लेहोगोनसै र' ओरै आंना गोदौगासिनो दङ दाउआ एसे रुइथों र' ओमफ्राय दाउआ एसे मोजां रुइहांहां जाबासो अनलाखौ लागावना होनोसै आं अनखौहाय दाबो गानाखै नोङो बाब्रे बाब मालाय हाग'जोब्बाय आंल'सै आंबो फटाफट संनानै दुगैनोसै आं गोदौगासिनो सिबाय नै ओरै बुर नङा आरो गोदौबावथों ओमफ्राय नै बेखौबो एसे एवगासिनो दङ राखेंखेंथारहाय खस्थ' जाथारगोन गेब्लेहोनो वा सान्दुङा मालाय गुदुं मोजां मोनथारदों मा दुगैनानै एरना होबाय थायो बियो खेबाखै बाबाखौसो रायदां बाबाखौसो ओइ खेबां मोनबावगोन बिफाजों बिदि लोगो जानो मोनबावगोन नोङो हो मोनबावगोन नोङो बाबारे बाब सुइटारखौ नाङा हर आयु नै आं मादि हमनो हादों ना नों गारहरनायखौ वा दे सान्दुं सायदो दसे सानजों ओमफ्राय ओरै दै एसे होनानै खोबहाब एवलायथारबाय आङो माथो राखेंखें आं बायदिसो माथो मैथायानो गेब्लेखायानो बारा बिफा होमबालाय मारै गोथाव जानांगौ जाखो हैस मिक्साराव दासो है आं आखाइजों थुफ्लेनोसै आं बाबाय जाजासैहाय दे आं खोबहाब एवनानै थुफ्लेनो नाजानोसै होबाय थाया आङो अलसियासो आंहा नै बेयाव अनला माबानांसिगौ आं मिक्साराव होनो सोलाबला गोदौबाय था ओमफ्राय ओरै अनलाखौबो आंहा नै दै गुसुआव ओरै मिक्स खालामनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दाउ जानानै आरो एसे दोनबावबाय आङो दा आरो लाथा नुवाबाथाय सहरसैलै आरो सहरबा हरनानै बोरैबा जानोसैलायब्रा आंहा जावैनायखा जिखियानो जादोला लुनाय नायगोनसै र' खांख्राइयालाय सिबाय एवनानै ओरै रेडि बे मैथाया एसे दोखो जाबावबानो हरनो हासिगौमोन आरोना आङो होनानैथ' बिदि जाबायमोन नै लाथाखौथ' बारा थिग जानाय बायदि मोनबायमोन आङो ओमफ्राय नैबे एसेखौ होला आङो होआ माने होथारानो आं दिनै आरो दायो फुट गोदौनानै जबबावगोन ना ओंखायनो दाथ' नै जाबायानोमोन जानाय बायदियानो जाबायमोन खिन्थु गोदौबावनांगोन ना आंना बेबो अभारसो जाबावबाय दां अयनायैनो खारैल' लानोसै आं र' खारै हरनाय लोगो मुस्रिमा अनला नुबाय नुनाया ओमफ्राय नै खारैयाबो लास्टमोन आरोना गोदि हरजोब्बाय आङो माने गैला एसे हरजाबावगौमोनदां बुस्थुआलाय सिबाय माथो होनबावनो आं बावगोमानानै थाबायना खारैया जे गैला वाव गोदौदो दे ओमफ्राय ओरै आंना नै बियो नै सिबाय जाहांबाय आरो खनसे राननानै थुफ्ले खालामनानै आरो खनसे होनानै आरो नै फुर गोदौ होबावबाय आङो नङाबा दा होनलायगोन ना आं नोंखौ मिक्साराव होनो थिनखादोंमोन ना होनलायगोन आरो मिक्साराव होबालाय गैलामोन आरो एकदम मैथा बाथोन जाबायमोन जाबायहाय दाबो माइरं गोरलैनि अनला मैथा बिबार खांख्राइ दाउ लकेल सेस एसे खोबहाबबावनोसै आं ओमफ्राय ओरै बन्द' खालामबाय आङो नै मोथो मोनबाय आंना एसेयावनो लाथाद्राय जाबावनोसैमोन लाथायालाय लाथा अनला ओंख्रियाव आगान थानांगोन ना आथिंजोंबो थाफा सोलायनाय माने ओमफ्राय ओरैहाय नै
बेखौबो एकदम थुफ्ले थुला खालामनानै खांख्राइखौ हरबाय आङो मोननैजों एसे गोदौ होनानै बास बेबो जाबाय आरो दंबावोसो दालि आरो ओंखाम दे एसे साखिनानै दे खिथादो खारैया एसे खम जानाय बायदि मोनदां कालाराथ' बारा गाज्रि जायाखैना नङा खारै नांबा कालाराबो जारौसिन जायोब्ला दे आं नेगासिनो दङ बुंलाबाय थानाङा नालाय गुबुनखौ जाखानो हाखायो माथो बारा गुदुं आन्दाज मोनाथ' आरो नों जा गय जाबाय थायो आन्दाजखौनो मोननाय नङा गोथाव जायाबा माने गयखौ रायहोगोनब्रा आं है बेयो गोथाव जायाखै होनखाया गोथाव जादोंना चिकेन दं जाजायो होनदो दे जादो आरो माथो बेदर आरो जालाय रुइदोंना रुइयाखै रुइबायना मानो रुइयो जानो एफा गोबाव गोदौ नालाय नै बेखौबो साखिनायनो मोनसिगोन र' मैथाखौबो जासिगोन जाबायथ' ना बांद्राय माबाबाबो थिग जानाय नङा दे बेखौबो जानानै खिथादो दालि जानोसै आं बन्द' खालामसै नामा संख्रिखौल' एसे सोलायनानै खिथादोलाय देलाय संख्रियालाय नाङाबाबो जाखायो गोखै नङा गोखै नङा दे होमबालाय दा गाज्रिलै थिगैनो दंलाय गोथावथार होनना माथो नालाय ओरै दालाय नों संनायखौबो गोथावथार होना आङो खोनासं दे माया गाबग्रोयो आं एसे देहा आख्लायनानै फैनोसै आं दुगैनानै फैगौ माने बिथाङा फिसा सानैखौ जाखांनानै दोनबाय आं खुरबायल' ग्रोब ग्रोबनो पापर जानोसै आरोना ओंखाम खुरनानै लानाय आरो बायदि लेथ्राय बायदि जादो लाथा खन' ओंखामजों माबाजों अनलाजों ना मा होनो 1:40 जाबाय होननाय जादों आरोना जाखांनायाथ' बुददां जाखांबाय ओमफ्राय बिथाङाथ' मा होनना बुंनो हाखा दावरा जानानै आरो फिसालाखौ थिग थाक एबा क्लासाव दोनहैनांबाय आरोना आंहासो एसे आजादि जाबावबाय ओमफ्राय आंबो जाखांनायनि उनाव लगे लगे आजादि नङा आरोना एसे देखायनो आङो माने ओरै सकसखा खालामखांनायनि उनाव सकसखा माने सुनाफोर नै सिन्था गैया आंहा दा मोनानिया दंखाजोबो आरोना खालि ओंखामल' संनांगौ खांख्रायाबो दङ अनलायाबो दङ ओमफ्राय आरो फिसाजों दालियाबो दङ एकदम टेनसन गैथारा दा मोनायावहाय बेनिफ्राय नायदो अ मा ग ओमफ्राय नै कम्बलबो लामदोंमोन नालाय मा होनना बुंनो जि गोरान कम्बल गोरान ओमफ्राय नै हरि कृष्णसो आरोना सेस दासो साफा खालामखांदों आरो थाखि थुखि मोनफैनानै नै खेमसि मोनाखै आं बिसिनो हाखायो मोजाङै लादोलै गोलैबावसिगोन आं सहायनो हाला नो दैयानो बाबान हर दैया गोलैगोन बा दै लोंनो बाबाया होमबालाय आरो माथो गोलाव खालामबावनोसै ना ब्लगखौबो आं दोनथ'नोसै आरोना बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो मा होनना बुंनो आंना मैयानि दिनैनि मिक्ससो ब्लग जानाय बिदिनो जायो मालाबा सानथामनि मालाबा साननैनि ओमफ्राय गैला सुनाफोर बिथांनो अनला जाहोनाया एबारनिया बेनो लास्टलाय आरोना जालायबाय थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच